अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। 12 आरो 13 जानुवारियाव सान 2नि हाबाफारिजों खुंनो लानाय दिनैनि गिबि हाबाफारियाव जथुम्मानि गाहाय लांगोनाखौ बेखेवनानै होयो बर्नगाव गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि बिथां रिपन दैमारिया। बेनि उनाव मुंख्लं देबनाथ दैमारि गोसोखां गाहाय सायनासालिखौ बेखेवनानै होयो धोनस्रि समस्तिनि एमसिएलए प्रेस मुसाहारि बिथाङा। बानजाय आफादनि मावखुलि आरो आलासि जिरायसालिखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि बिथां कर्नेलियास दैमारिया। जामुंसालिखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि पतेन्द्र बसुमतारी बिथाङा। दिनै मोनाबिलि समाव जानो गोनां थान्दै जथुम्मानि गेजेरजों बर' हारिनि राव थुनलाइ जौगाहोनाय आरो रैखाथि होनो हाथाव गोनांथार थांखिफोरा आजावजागोनखौ मेलेमजिबि सुबुंफोरा मिजिंथिनायखौ फोरमायदों। थान्दै मेल बिथांमोना जिरायगोन बेयाव हारि दानायनि कनस्ट्राक्टिभ माखासे इस्युसफोरखौ लानानै सावरायनाया जाथों आरो मोजां जाहाथे बारलाङो बेनि थाखाय जोङो नुबोदों जे बर' हारि हिसाबै हारिखौनो एसे गादबनानै नासयनानै दोननो नाजानाया मालाबाबो खम जायाखै। दिनै जोंनि राव थुनलाइखौबो गादबना दोननायनि मोनसे षड़यन्त्रफ्रा मालाबाबो खम जायाखै। दा बे हिसाबै जों नुबायनो थादों जे जोङो जेराव गले गले सावरायनानै एज फर एग्जाम्पल लास्ट माने थाखो 6नि जिथु मेथ्स आरो साइन्स बेखौ इंराजि जाबसिनना होदोंमोन। दा बेखौ गले गले थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद सरकार लेभेलाव डिपार्टमेन्टेल इडुकेसन डिपार्टमेन्टजों सावरायनाय जादोंमोन आरो बिनिनो मोनसे फिथाइ हिसाबै जोङो मोनसे माने रिजाल्ट मोनसे मोनदोंमोन जे मोनसे माइन्युट्सबो ओंखारदोंमोन जे सरकारजों सावरायनानै जे बर' जिथु बिजोंनि थाखो 6आव फरायबाय थानाय फरायसाफ्रा माने बर'यैनो मेथ्स आरो साइन्सखौबो लिरनो मोनगोन आरो थिग बे लेखायैनो थांनाय हाफ इयारलि आनजादखौबो माने बर'यैनो लिरनो मोनबाय। कुइसनाबो बर'यैनो आरो एन्सारखौबो बर'यैनो लिरनो मोनबाय। खिन्थु खोब दुखु गोनां बाथ्रा जे जि माने दायो गुन उत्सव मोनसे सोलिबाय थादों बेयाव थाखो 6नि जिथु पेपार मेथ्स आरो साइन्सखौ इंराजियाव होना हरनाय बेफोरनो माने मोनफा मोनफा फोरमान होयो जे जोंनि सायाव माने गाज्रि नोजोर होनाया दिनैसिम जोबाखै, थांनाय समनिफ्राय फैबाय थादों आरो बधै फैबाय थानाय समावबो बे थागोन। दा बेखौ जुजिलांनो थाखाय जों बर' हारिया साफ्रोमबो खौसे जानांगोन। जोंनि साननाय हनाय बर' हारिखौ, बर' रावखौ, बर' थुनलाइखौ माने जौगासार होनो थाखाय साफ्रोमबो खौसेयै जोङो मातिनो नांगोन। आङो खुलुमबाय बयनिसिमबो रायजो राजा साफ्रोमबोनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनाय आं बावहरग्रोबाय। नोंथांमोननि बे डिजिटेल निउस अदालगुरिनि लोगोसे आरो गुबुन गुबुन निउसनि बेवहाय दंफैयो। आं बयनिसिमबो रायजो राजाजों लोगोसे नोंथांमोननिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनाय आं जासिग्रोबाय। गोजोननाय मोन्दों दिनै जोङो बर' माहारिनि मोनसे गिदिरथार गारजेन अर्थात बर' माहारिनिनो सिनस्रि बर' थुनलाइ आफाद दिनै अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरारि जथुम्मा नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों नैबे साननैनि हाबाफारि बर' थुनलाइ आफाद अदालगुरि जिल्लानि बे 52थि बोसोरारि जथुम्मायाव बयबो बे बर्नगाव हालामनि आरो खाथि खाला थानाय गोबां गामि दङ। दा बेफोर गामिनिफ्रायबो आङो खावलायनो लुगैदों अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सासे सोद्रोमा जानानै सासे मावथि जानानै साफ्रोमबो रायजो राजाया माहारिखौ मोजां मोनग्रा, हारिमुखौ मोजां मोनग्रा, राव थुनलाइखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो बयबो बाहागो लाफैयो, गाजा गोमजा लैहोर लैहोर नुजाफैयो। आं बिनि थाखाय आर'ज गाबनाय थादों। गावनि राव गावनि हारिनि हारिमु जों बेखौ फोथांनो थाखाय बयबो दिनै गोसो गुदुङै जोङो बाहागो लानांगोन आरो जोंनि बर'नि मोनसे सिनस्रि बर' थुनलाइ आफादा दिनै मोनसे गोथार सानस्रि आरो गोथार माने नोजोरजों जिफोर हाबाफारिफोरखौ दिनै मावफुंबोबाय थादों। दिनै खोब मोजां होननानै जों बुंनांगोन। दिनैनि मुगायाव जिबायदि मोनसे कम्पिटिसन, बे कम्पिटिसन मुगायाव जों मोनसे बर' थुनलाइ बायदि आफादखौ फोथांना लाखिथारनांगोन। मानोना दिनै जोंनि गेजेराव गोबां जों कम्पिटिसन, जों बर' रावखौ दिनै फोथांना लाखिनो थाखाय जिबायदि मोनफ्रोमबो बर'नि गेजेराव गोबां दल संगठन दङ, बेखौनो लानानै जों जुजिबोबाय थादों। बिनि गिबियावनो जोंहा राव
आरो बे रावखौ दिनै फोथांना लाखिनो थाखाय जोङो गावनि हारिनि हारिमुखौ फोथांना लानो थाखाय गावनि सोलोंथाइखौ जोंनि बिमानि रावजों होनो थाखाय बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव जिबायदि मोनसे जोंनि बुहुमनि गेजेराव गावखौ गेरेमसा महर हिसाबै दिनै गायसननो थांगासिनो दङ आरो बेहाय जों गोबां हाबाफारि लानानै गोबां एजेन्डा लानानै जों खामानि मावलांनांगोन। बर' माहारिनि राव थुनलाइ हारिमु बिथिङाव गोबाङै मावनांगौ हाबाफारि थानायलाय बिथांमोना मोनफ्रोमबो हाबाफारिखौ मावनायनि गेजेरजों बे मावनायाव गोबां जोंनि गेजेराव मुंख्लंफोर जालांबाय आरो दिनै जोङो मिथिनो मोनो 16 मुंख्लंफोर जों मोननो हाबाय आरो बे मुंख्लंफोरा जोंनो दिनै गोथां मोनसे जारिमिन हिसाबै जोंनो सिनायथि होदों आरो बिथांनि बे मुंख्लं जालांनायनि गेजेरजोंनो जोङो दिनै बेखौ फोरमायनो हायो जे बिथांमोननि सेक्रिफाइसनि गेजेरजों दिनै जोंनि बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुवा दिनै बुहुमाव गोथां महरै मोननो हादों। दिनै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 55थि बोसोरसालिया जथुम्माखौ जोंनि बर्नगाव गोजौ फरायसालिनि बे गेलेग्रा फोथार एबा नगारि फोथाराव खुंनो लानाय बे हाबाफारिनि थाखाय जों जिल्ला बर' थुनलाइ आफादखौबो जोबोद साबायखर बावदों। बिथांमोना जोंनो बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय साननैनि हाबाफारि लानानै 12 आरो 13 जानुवारि 2024 बे साननैयाव जोबोद मोजां राव आरो बर'नि थुनलाइनि सायाव गोग्गोमै सावरायनाय मोनसे थांखिफोरखौ लाखिगोन। लोगोसे जों खावलायदों जोंनि बर्नगाव हालामनि मोन 22 गामि जेरैहाय 3 नम्बर साबखाथि सरुनगाव, झारनगाव, गेरगेमखा, बालिगाव, बग्रिबारि, लांदांफारा, सनारिफारा, बर्नगाव, बालागाव, बेगाफारा, लुइसगाव, दालकाटा आरो बेबादिनो जोंनि बर्नगाव दखरानि सिङाव मोन 22 गामि जायफोर गामिफोरखौ आं मख'बाय बेनि अनगायैबो गोबांथार गामिफोर दंबायो। बिथांमोननि गामिफोरनिफ्राय जोङो लैहोर लैहोर हेफाजाब मोनगोन होननानै जों गुरै खावलायनाय थाबाय। लोगोसे रंजानाय मोनसे हाबाफारि दङ गाबोन 13 अक्ट' गेवलां मेल जोबनायनि उनाव जोंनि मेथाइ खनगिरि मोजां खनगिरिफोर जोंनि गेजेराव सफैनो हागोन। लोगोसे जोबनायाव जोंनि बयनिख्रुइ बयजोंबो अनसायजानाय आलायअरन बे मोनसे बर'नि सावथुनखौ फुरायै फ्रियै बयनोबो नुथों एबा नुहोनो थाखाय जोंनि बानजायग्रा आफादा बेखौ बानजायनो थाखाय जों थामथिम जाबाय। बेनिखायनो जों बयखौबो खावलायदों बे हाबाफारिनि गेजेरजों जों रंजानायबो लागोन आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि राव आरो थुनलाइ जोंनि हारिमुखौ जोङो गोग्गोमै लाखिगोन होननानै जोङो बयखौबो खावलायदों। उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगिरेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।